এখানে এনফোর্সমেন্ট ফ্রি করে বলে দ্বিতীয়ত একটা পিন পয়েন্ট হিসেবে নগাঁও জেলা বেলগুড়ি কোথারিগাঁও ট্রেনিং রিজার্ভ লীলাবতী জয়মারানী নামক পিঠা মাঠে তার তারিখ ধরে মূল সমস্যা আমার মাটি আজ কথা কথা বলতে হবে বিগত মাটি বা এগ্রিকালচার মাটি চিন্তা করা হচ্ছে কিন্তু আমি ধন্যবাদ জানাবো এই বলতে সরকারের মিশন ভূমিপুত্র বন মিশন ভূমিপুত্র জড়িয়ে জনতাকে সমাধান করে দেবে আগবাড়ি আর রোড থেকে আমি বলেছিলাম জরিপ প্রবণ গাঁওগুলো জরিপ করে আরম্ভ করেছে ধন্যবাদ জরিপ হয়েছে সার্ভে হয়েছে পলিগন ম্যাপ হয়েছে ডাক্তার করেছে শিক্ষামণি তৈরি হয়েছে সাধারণভাবে আমি গুরুত্ব করি আপনার কিতাব বিনয়ের মাটি এটা আমি পাবো শোনিতপুর জেলা ট্রাইবেল সংগঠনে মানে नाइनटी बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव फैनानै गोजोनबाय जोंनि ट्राइबेल संघआ ट्राइबेलफोरनि हा हुनि समस्या सुफुंनो थाखायनो आं बोगासिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकफोराव जानाय एनफोर्समेन्टफोरखौ फ्रि खालामनांगौ गभर्नमेन्टआ आरो अनारेबल हाइकर्टआ प्रद्युत कुमार बरानि केसाव बुंखादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां एनफोर्सार दङ बे एनफोर्सारखौ रिमुभ खालामनांगौ आरो नङाब्लाथाय डिसिनि दरमाहाफोरखौ दानगोन होनना खिन्थु जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय मा एक्जिकिउटिभआ जेबो थांखि लायाखै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव एनफोर्समेन्टफोरखौ फ्रि खालामनो थाखाय बा एभिक खालामनो थाखाय जेबो थांखि लायाखै ओंखायनो जोङो दाबि खालामगासिनो जे डिमान्ड खालामदों थाबैनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय जेसेबां एनफोर्सार इलिगेल एनफोर्सार आरो इलिगेल इन्डास्ट्रिफोरखौ एभिक खालामनांगौ आरो रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006 खौ प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि हाजो हाला थानाय ट्राइबेल माहारिनि मानसिफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ रिजार्वेशन पलिसिया प्रपारलि इमप्लिमेन्ट जानांगौ बाजौनिख्रुइबो बांसिन ट्राइबेलनि हा दङ नाथाय नुनो मोनदों बे साननैसोनि गेजेराव होखारनायनि लाइजाम होनाय खोनादों बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जेरावहाय रिकगनिशन अफ फरेस्ट राइट 2006 थाखाबाय आरो बेहायनो रोखा रोखा लिरखानाय दङ जे 2005 नि 13 डिसेम्बरनि आगोलनिफ्राय जायफोर ट्राइबेल फिसाफ्रा हाग्रायाव दङ बा हाग्रा खाथि खालायाव दङ बिसोरो हानि अधिकारखौ मोनखाथारनांगौ दा बिसोरनो हानि अधिकारखौ होआलासेनो एभिक खालामब्ला जों केতিয়াव मानिनानै लाया जों राजा लामायाव ओंखारबोगोन बेनि एगेन्स्टआव जोङो फाइट खालामगोन जोङो मुभमेन्ट खालामगोन डेम'क्रेटिक मुभमेन्ट जों लन्च खालामगोन सारा आसाम गासै ट्राइबेल अर्गानाइजेशनजों लोगो जानानै जा बे गभर्नमेन्टनि पलिसिनि एगेन्स्टआव जों नांगौ आरो जोंनि जा राइट्स जों मोनथारनांगौ ट्राइबेल सेडुल ट्राइब फरेस्ट डुवेलारफोरा हानि अधिकारखौ मोनथारनांगोन आरो सरकारा होथारनांगोन दिनैनि बर'फोरा ट्राइबेल हारिफ्रा माखासे डिप्राइभ जानो गोनां जादों माखासे मोनथायफोरखौ मोननो थाखाय ट्राइबेला बेनो जोबोद आनफर्चुनेट जे आइन थानाबो आइना प्रपारलि इमप्लिमेन्ट जाया कन्स्टिट्यूशनल राइट्सफोरखौ जोंनो होआखै बे कन्स्टिट्यूशनल राइट्स मोननो थाखायबो जोङो मुभमेन्ट खालामनो गोनां जायो राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जायो जेरै दा रिजार्वेशन पलिसि थाखानाय बियो आरो रिजार्वेशन इन प्रमोशन बेबो दङ खिन्थु गैया होननानै जा खायफाया गुबुन हारिनि मानसिफ्रा फोसावगासिनो आरो जोंनि मानसिफोर मोननो गोनां प्रमोशन मोननो गोनां एसटि एससि एमप्लयिफोरखौ बिथांमोना डिप्राइभ खालामगासिनो ओंखायनो जोङो ट्राइबेल संघनि जानानै बे मासावनो एप्रिल मे दाननि 10 तारिखआव जोङो मोनसे इन्टेलेक्चुवेल मिल लादों मोनसे वर्कशप लादों खालि माबानि सायाव कन्स्टिट्यूशनल राइट्सनि सायाव जोंनि मोनथायफोरनि सायाव जों मानो मोननो हायाखै संबिजिताव लिरनाय थाखानाय जोंनि अधिकारफोरखौ जों मोननो थाखाय मानो इसेबां बाब्राबनो गोनां जादों
मानि मोनाखै जोंखौ मानि डिप्राइभ खालामदों बेनि सायाव गासै जों इन्टेलेक्सुयेलफोरखौ लिरनानै मोनसे सावरायगोन 2006 माखासे हानि मोननायफोरखौ मोनाखै मोनाखै गभर्नमेन्टआथ' होगोन होनना बुंबाय थादों खिन्थु डिसिफ्रा नाटक खालामबाय थादों डिएफअफोरा नाटक खालामबाय थादों बिथांमोना प्रप'जेलखौ गभर्नमेन्टनिसिम हरा साब डिभिजन लेभेलावनो बिथांमोना मा खालामो रिजेक्ट खालामनानै होयो साब डिभिजन लेभेलनिफ्राय डिभिजन लेभेलाव फैनांगौमोन खिन्थु सफैया ओंखायनो गभर्नमेन्टनि आखाइसिम बे प्रप'जेलफ्रा थाङाखै आरो बेयावहाय माने बिराद गिदिर कारसाजि बिराद गिदिर कनस्पिरेसि डिएफअ आरो डिसिफ्रा टटेलि एन्टि ट्राइबेल एक्टिभिटि खालामबाय थादों आरो खायफा एमएलएबो दङ जोंनि एगेन्स्टआव बे एमएलएफ्राबो प्रप'जेलफोरखौ हरनो होआखैबा माने आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टआव जा